रिंसानि हिन्जावा आंनि बिनानाव जायो आरोना न'नि लकेल गय लकेल हाय लोगोफोर गुड मर्निं खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दायो मर्निं टाइम ओमफ्रायो मर्निं नालाय माथो खालामबावनो आरोना खामानि मावनोसैलाय सोरांनायनिफ्रायनो दायो सनालियाबो सिखाङाखै उन्दुनानै दङ आरोना ओमफ्राय आं फोजाथ'वाखै दाबो टाइमा 5:20 जादोंना बेखायनो आरोना ओमफ्राय दायो 10 जानानै फोजागोन आरो स' ओमफ्राय दिनै मर्निंआवनो आं नोंसोरजों मोनसे खोथा रायज्लायनो सानदों आरोना ओमफ्राय माने आंबो मिन्थियामोन आरोना बिदिनो फेसबुकआवहाय दासान्दिथ' पुरा माने मैया दाख्लैनिफ्राय पुरा माने ट्रेन्डिं जागासिनो दंना रिंसारा बे मा होनो शर्ट भिडिअ गाग्राया बे माने हाबा जाबाय आरोना ओमफ्रायो आंबो शक जादों जे ओमफ्राय माने बिनि हिन्जावा सानस्रिया जोंहानि बिनानाव जायो आरोना ओमफ्राय आङो सानबाय कि बे उन्दैया नंगौना नङा बिदि सानबाय आरोना आङो ओमफ्राय जेनेबा होनबाबो आं कनफिउस जाबाय थादों दे ओमफ्राय नानिनावबो सोंबाय थादों आङो जोंनि बिनानावनाव मा होनोमोनलाय मा बियो बे हिन्जावा अबेनि जाखो होननानै खबर लालाय होननानै बिदि होनबाय थादों आरोना आङो नानिखौहाय ओमफ्राय मानो होनब्ला शक जादों आरोना एफा उन्दैनिफ्रायनो नुबोदों दे आं बे रिंसानि हिन्जावखौहाय सानस्रिखौ उन्दैनिफ्रायनो जों ज' गेलेनोबो मोनदों आरोना आंनिफ्राय उन्दैसिन बियो नानिया सानस्रिया ओमफ्राय माने जोंहानि न'खरनि जायो आरोना जोंहानि आबौनि बिनानावनि फिसौजो आरोना बियो फकिराग्रामाव बिसिना नङा ओमफ्राय आन्दायदों आरोना आङो ओमफ्राय सोर नंगौना नङा सानबाय थादों आं बिराद कनफिउस जादों दे आं बे गथ'खौहाय ओमफ्राय दानाबा थानो हाथारासै आरोना आङो ओमफ्राय हजों गामियावहाय आबौनि फिसाज्लानाव मेसेज हरबाय आङो ओमफ्राय सानसेया हाबा जाबायनो नै होननानैहाय ओमफ्राय दाना आया बिदि होननानै शक जाबाय आरोना बेबो उन्दैयाहाय ओमफ्राय दानाबा आं होनबाय दाखालिनो हाबा जादों बिदि होननानै बुंबाय आङो ओमफ्राय नों मिन्थिया नामा होननानै सोंबाय आङो ओमफ्राय दानाबा ओहो आं जेबो मिन्थिया र' आं दाहाय मामिनाव सोंगोन बिदि होनबाय आरोना बेयो जेबो खबर गैयानो आरोना उन्दैया ओमफ्राय उनावसो माने मिन्थिबाय आरोना बेबो मिन्थियाखैमोन ओमफ्राय आबैमोनहा मिन्थियोना मिन्थियाखै आं मिन्थिया दे बेखौहाय आं रायज्लायनो मोनाखै आबैजों खालि आं उन्दैजोंसो मेसेज गेलेनो मोन्दों ओमफ्राय माने मिन्थियोना मिन्थिया दे जुदि बिमाया मिन्थियोबाबो उन्दैया मिन्थियाखै खोमा आं मिन्थिला बेखौहाय सोंबासो मिन्थिगोन आंबो गामियाव थाङो गोबाव जाथारबायना ओमफ्राय माने थांनो सानदोंमोन आं दाख्लैबो ओमफ्राय माने जोंहा न'आव लिसु बिफां फिसा दङना ओमफ्राय मोनबायनो आरोना बिमायाबो ओरैबायदि जानो लेंहरगासिनो दङ गैया ओरैनो समा जालाबायदों आरो देखायहरदों नोंसोर मा जादोंथाय मिथिया आरोना गावनो बारखोलागासिनो एसे गदा माबा हामा एसे मादि खालामो गावसो मिन्थिगौ आरोना सैमा सोंनाय खोनानायखाय एकदम माने खारदावलांथारबाय आरोना एकदम मर्निं टाइम ना ओमफ्राय दिनै एसे अखाबो हादों आरोना फिसानो मोनायावथ' फुरा अखा हादों ओमफ्राय दिनैहाय फुङावबो एसे गोरलै हादों आरोना नाइटजों माबायदि जायो दिनैनि बोथोरा थान्दा जाथोंसै होनबासो मोजां मोनगोन नङा होमबा गरमनि थाखायनो थानो हाया दे लोगोफोर ओमफ्राय मा खालामनो आरोना उफाय गैया ओमफ्रायो आङो मोनसे मैया निउस नुदों आरोना मा होनो आं मैयानो होननो सानदोंमोन दे ओमफ्राय मैया माने एसे बेस्थ' जानानै आं होननाय जायासै मैया आं जखन नुयो माबाखौहाय मेसेजखौहाय फेसबुक पेजाव होमबानो आं बुंनो सानदोंमोन आरोना ओमफ्राय बुंनायसो जायासै आङो बे जोंनि मा होनोमोनलाय क'क्राझारनि कुसुगावआवहाय महामाया मन्दिरावहाय ओरैबायदि मोनसे घटना जादों आरोना बुंनांला मा होनबावनो बे महामाया मन्दिर सिंनिफ्रायनो सना आरो रुपा गोमादों माने खावनानै लांदों सिखावफ्रा हाबफैदों ओमफ्राय नोंसोरबो मिन्थिखागोन सिसि केमेरायावहाय माने रोखा देखायखानाय दं आरोना ओमफ्राय बेखौनो आङो मा होनोमोनलाय मा जादों बिदि सानदों आरोना ओमफ्राय मोजां नायबा माने सना गोमादों आरोना माने 10 लाखनि सना मोननो दै सनाया ओमफ्राय बेसेबांबा ग्राम मोनदोंमोन र' मा होनो
10 फुट आरो 750 ग्राम माबा मा होनो रुपा आरोना सान्दि मुखुट गोमादोंनो आरोना बे मुखुट गानहोनाय मा होनो सिखावफोराबो माबायदि जेनेबा बिदि खावनो हायो आसरित आरोना जाथियाथ' जोंनि बर' जाथि नंखाया आलदा जाथिखा मा जाथिथाय आं मिथिया बहुद दुखुनांथावनि खोथा आरोना ओमफ्राय दाथ' आरो मा खालामबावनो आरोना खावनानै लांबाय जखनथ' एफा CCTV माने गोनाङावबो खावनानै लांबाय माने खावनाया ओरैबायदि टाइमाव खावदों जाहाथे माने रावबो मिन्थियै टाइम आरोना मर्निंनि 3टा बेसेबांबासोआव होननानै बुंदों बिदिनो 3टा 30सो ना बेसेबांबासो होनदोंमोन आरोना आं फेसआव नुदोंमोन खयथासोआव होना आं मिथिला दै दा बेखौ नागिरफिननांगौआबो महा मुस्किल नांथ'ला आरोना माथो होनबावनो सिखाखौ ओमफ्राय बिदिनो घटना जादों आरोना बे आं दाखालि जे थांदोंमोन रामकृष्ण मन्दिरा बेयावबो सिगां जखन गोदान अपेनिं खालामदों बा अपेनिं खालामखांनायनि उनावबो सिङाव फट' आरो भिडिअ लाहैयोमोन दे लोगोफोर ओमफ्राय माने बिदिनो घटना जादोंनो बेयावबो सना गोमादोंनो बे माने भिडिअफ्राव नुयो ओमफ्राय फट'फ्राव नुयोना जेनेबा बयबो खाथिनिफ्राय लांनानै देखायहैनानै नुबाय सना रुफाफोरखौहाय बेयावनो बिदिनो घटना जादों आरोना सनाखौहाय खावनानै लांदोंनो मारैबा खावनानै लांखो मिन्थिया बिदिनो खावनानै लांदों खोमा दा बिदिनि थाखायनो बे सिङावहाय फट' आरो भिडिअ बिदि खालामहोला आरोना ओमफ्राय दायोथ' अखा हागासिनो दं एसे गोरलै मानि थाखाय हादों अखाया मिथिबायना मैया दाख्लैनिफ्रायनो एम्बुनि हाबा होगासिनो दं आरोना फेसबुकआवहाय फुरा एम्बुनि हाबा बिनि थाखायनो अखाया हाबाय दा ओमफ्राय नङाबाथ' ओरैबायदि गरम थानो हालायै गरममोन आरोना सानसेयाव गैयाबाबो खेनब्रैसो जायो आरोना दुगैनाया आंथ' ओंखाम ओंख्रि जाखांनानै जखन उन्दुनायनि टाइम 8टाबाबो 9टाबाबो 10टाबाबो खेनसेखौ लुसुखाथारो आरोना आङो नङाबा उन्दुनो हाया मानोबा एकदम देहायानो गरमद्राय आरोना सहायनो हाया आङो बांद्राय थान्दाखौबो सहायनो हाया बांद्राय गरमखौबो सहायनो हाया थान्दायावबो नुखादोंना नोंसोर सिक्किमाव थांनायाव एकदम नोरै स्किनफोरा गोजा बोरैबा नानेखा जानाय बायदि दाखोन नोरै गाजोबनाय बिदि जायो आरोना आंना स्किनानो एकदम माने मिलाया ओमफ्राय ओरैबाबोथ' द्रायना आंनि स्किना सहायनोनो हाया आरोना स' लोगोफोर बेनोमोन रिंसारनि हिन्जावा औ आंनि बिनानाव जायो आरोना माने फिसानि बिबैया जोंहानि आबौनि बिनानाव न'निनो जालायो आरोना जोंहानि गामिनिनो न' खाथिनिनो आरो माने आबैया पकेटाग्रामाव हाबा जाहैबाय ओमफ्राय आरो फिसाजोआबो बे खाथियावनो हाबा जादोंमोन खोमादां आरोना मिथिला आङो सानसेफोरनियाबो ओमफ्राय सानसेया पकेटाग्रामनि ओमफ्राय गामियासो बोरैबा गामि होनदोंमोनलै आइयासो मोजाङै मिन्थियो आरोना माने बे मादै सानस्रिनि बिमा मादैजों जोंहानि आइजों बिराद लोगोमोन आरो माने जोंहानाव आगोल फैबाय थायोमोन सानसेयाव फैबाय थायोमोन ओमफ्राय जों ओरैनोबाबो सानस्रि आं नुलायैया बिराद बोसोर जाबायमोन आरोना ओमफ्राय दाबो नुलायाखै दे गोबाव जाथारबाय आं सानसेखालि बै असेमोनहाय बावखुंग्रि हाजो गाखोनो थांनायाव नुदोंमोन आं गथ'खौहाय बाइकजों थांनाय ओमफ्राय रायज्लायहरनो मोनासै जेबो मोनासै जोंबो कारजोंमोन नालाय ओमफ्राय ओरैबायदि ट्राफिक जायो नोंसोरबो मिथिखायो बावखुंग्रि हाजोआवहाय सब बेखिनियानोसै आरोना ओमफ्राय मर्निं रायज्लायदे आङो थानो हायिनि बे खोथाखौहाय मैयानिफ्रायनो होननो सानदोंमोन होननो हायासै आरोना माने टाइमानो मिलायासै आंहा ओरैबायदि माने मा होनबावनो दायो ओमफ्राय नायनोसै दिनै मा खालामनाय जाया देखायलांबाय थागोन आरोना ओमफ्राय नानिमोनहाबो दिनै न'आव थांगोन नालाय स' नायलांबाय थादो होमबा लोगोफोर बिदिब्ला थाबाय थादो 2000 years later टेस्टि थाइजौ गनोसै आरामनो बरियासेनो ओमफ्राय नैखौबो लाबाय बेखौबो होगोन दा गरनै गरथामनो बानलु सिफ्लेबाय नै हालदै बानलु सना बानलु जाया नामा जादोंना एसे बानलु गैया नामा हालदै होनायखौ मावबाय है एसेल'आ जेबो नङा जायाबाथाय आं मिथिया बे हालदै नाङाबा माथो एसेल' नांखागोन ना बे हालदै नांनाया मा जानांगौ जालाय नोङो लेथ्रा नामा बियो बावनानै आंहा दहायनो हालदै होखादों बरिया टेस्टि गोथाव नङा संख्रि हो एसे नमक एसे थरा एसे बाव जेला थांबाय जादोंमोन नै थाइजौआ जाबाय टेस्टि थाइजौ
माला दिलेखांबाय थाइजौआ नै मानो जायासै जाबाय सोर नों जायासै टेस्टिखा लगायखांबासो गोखै मोनो थाइजौखौनो ओमफ्राय ओरैनो गोखै मोना गोखै मोनदों एसे होमनाखो बांद्राय गोखै नङा थाइजौखौ बायदि थाइजौआनो ओरैबायदि गरम ओरैबायदि सान्दुं गोसा बुंनांला गरमाव सोरबा गस्ला मोजां गाननो गोसो जायो बेफोरखौनो गाननानै थाबाय सार' एक घन्टा देलायबाय दानसो दासो देलाय लाबफा देलायखाङानोहाय गरमा मा मोनदों सिलेक्टखौनो नागिरबा मोनाखै आं बबावबा दोनफ्लांबाय औ दोननानै लाखै मोनासै मा क्लिप जिपे आंनाव दंथ' मेरला क्लिप माबा नुदोंमोन आं मिथिगौ बबा बिसिना ना मायावबा नुदोंमोन आं बिसिनायाव बख'नानै दोनाखै बे उन्दुनायाव आरो ल'गारखौ खाथेयाबा सुखाया जाबाय बेरा दंखायो बेरा जानो संख्रि होखायाखै ना दादो दादो टेस्टिखा दादो अबा जाबावगोन बियो ओमफ्राय जालायबावासै हारसिङावहाय फेस्रानि बिदैयानो गवा थाइजौआनो जोंना मालायफोरना बिदै जायो बिदैयानो जाया थाइजौआनो गोरान माबा बेजे जाजोबो होबाय आं नालाय जाया आरो मानो जायाखै बिलाय दिनैलाय बोरमा बेदरजों ओंखाम जानायखौ जायासै नुबाय बुरजा नङा ओंखामखौ एसेल' होदों जाजोबदोंसो न' सोलाबनानै जाबाय जानो बाबाय खोमा नम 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 गारजोबोसै नालाय गोखै नङा थाइजौआनो बायाखैबा दिन जानो गामाखालि जायोना गुड बय सना लोखि नालाय जासिबाय थाबा जालायबावालै नोंनिखौसो गोथाव नुहुरबाय बियो बिरादसो नोंजोंसो खारफालांबाय ना जाफैदो फैदो संख्रिसो बेखौ सुनांसिगौसो जादो बुंनो जादो जोबथा आलासिफोर थांसिगोनथ' सान्दुंआ जि गोसा थैगोनसो ससे बास स्टेन्डसिम दोनलांना फैनि ओमफ्राय ओरैबायदि सान्दुं गोसा आयौ बिथांना चेनेला प्रब्लेम जानानै दं भिडिअखौ हगारनो हाया बेसेरा लेंहरदो दानो बुजिबाय दा थांनानै आयौ ओरैबायदि गरम आरोना दोनलांसै बास स्टेन्डसिम लेंहरदो दा आयौ सान्दुंजों जेबो सिनाया आं नायनोनो हाला नुखोना नुदा जाखो नुदोंथ' काउन्टाराव सोंहैनो र' टिकेट दानखादो टिकेट मोनो दा बिसमुरि राय जाम्फैयाव हा नैबेयावनो अबे फानगोन बे बासा अबे फानगोन बे बरपेटा टिकेट नांलानो बेयाव गाखोदो ओमफ्राय नो टिकेट गैयाबा सिटखौनो मोननाय नङा दां टिकेट हरदोब्रा बे हिनजावफोर गोजा ना मारै गसंनानै थाङो बे मा ड्राइभार बेनो लिडार सिट होआबा बिसोर थाग गसंनो लिडार जागोन ना थाव दाननांगौ थाव गाखोदो सिटआनो दंना गैलाथाय ओमफ्राय बरपेटा थांगोन नो बे बासा बरपेटा बरपेटा बासनो बियो बेजों थांनोसै बिसोर औ थांखायो सिट दं दा
Tao cả khách sân Sao thang xe Thang ta nữa Iya Giờ đến cả khách đến bà sân đi Shit này nè kìa đấy Để tôi rek tao shit này Phải nani Pura booking Ayo सब मान्छे दंजोबखायो नामासै लास्टआवसो सिनायनो मोनसिगोन 5 किल'मिटार 5 किल'मिटार रानफेर लास्टआव गथ'फोर थांगासिनो एखे मानसि दंजोबखायो ना सबनि एखायनो सिदासो ना लास्टआव जिराय जागोन जिरायदो बेयावनो जों ओंखारग्रोसै दा खोनादो गाखोदो बावनो 엄청 상도대. 상도대 안 당세. 나 상도대 소리가 폰 헛. 치킨 비자. 비자로 헛도다예. 치킨 그일라는. 치킨 헛라는. 왜 시대 부팅 되지? 맨날 왜 치킨 헛라. 치킨 비자만 비고는 거 안 한가 봐. 상도대. 나 상도대. 안 당세. 그리고 더 오늘 그 좋다. Ayo sana dia. Sih saya. Nurul lah pengen tak sana ribet di kursi nalai. Nurul lah. Thằng thân chơi. Chị mình cũng là. फैखांबाय लोगोफोरा ओरैबायदि सान्दुं गोसा गोलोमबोजोब्बाय ने गरमथारानो सान्दुं गोसा मा जाखो खुनो हायासै आखाइजों ओरै बोख्लायबाय जोंहा लिरिक सुस्रालाबाय बे गरमाव सुखाखै ओरैनोबा आंहा गरमथार जिनो ड्रेस गानसानै लागासै थानो हाला बिदि गाननानै थानो हाया आरोना लोगोफोर ओरैबायदि गरमखा बुंनांला ओइ नै बासा बेना नानि मोन थांनाया बरपेटा थांगोन आरोना बे बासानो बोजाला मोजां नुवा बोबाथाय थांबाय बासा बायना नानिमोन थांबाय आरो दा बे बासजों थांबाय बरपेटा बासनो देहा बोरैबा निजों मेगनफोरखौ दो मोनायावबो मैया लेट जादों मबाइल बानायनो उन्दुनाया फुङावबो लेट सिखाबाय खानाया बायदि बायदि थेबलाबायगोसो आंलाय गरमनि थाखायनो थानो सुखुला जेरै मेरैनो थालाबायनो गोसो जाबाय आरोना गरमाव गाननो जोमनो जेबो गोसो जाया ओमफ्राय जेखौ मोनो बेखौनो जिला जिथाफोरखौसो गाननानै थानो लुबैयो माने थान्दा गुसु जायोना गोजाम गस्लाफोरा ओमफ्राय गोदानफोराव गरमनो थान्दा गुसु मोनो आरोना हायदे ओरैबायदि गरम नै फांखा खाथियावसो जिरायथाबखाबाय आङो गरमनि थाखायनो दायो मा खालामबावनो खामानियाथ' मेरला दङ दसे जिरायनोसै रेस्ट लानोसै जि सुनांगौ दङ दहाय थाइजौ जाखान्दा खुरै प्लेटआ दंलाजोबो दैखरावनो ओमफ्राय आं गाननाय सिखौबो सुस्लाबासो आं नानिजों आंजों गाननायखौ दैखरावनो दोनबाय आङो मानोना नानि मोनहा दा बारा टाइम जाबा बास मोननाय नङाना बिनि थाखायनो नानिखौ दोनहैग्रोबाय दा सुबाय थानोसै आरोना गाबोन रानो समफोरानो रानबाय थासिगोन ओरैनोबाबोथ' मोनाफ्रावनो रानफुला जानानै थाखाय गरम ना अयथासार गरम थाखायनो बिदि जायो ना लोगोफोर स' दसे रेस्ट लानोसै ओमफ्राय दा लोगो मोनफिनगोन र' दसे उनावहाय नै गयआ बे रानबाय आरोना नै एसे ओमफ्राय एरख'नानै लानोसै न'नि गय दै मोजां साफा माने मेथाइ एरख'बाय आरो नैबावबो दंबावोसो नै ओमफ्राय नैबेयाव बे रानाखै बेल' नेरसोन गैला दाख्लैनियाथ' खावखांजोब्बाय ओमफ्राय बांसिन राननायखौ आं दाख्लैनो खावनानैहाय आराम सान्दुङाव होसोनानै बयामाव सोनानै दोनबाय आरोना मालाबाफोर आलासि दुमसि फैबा होनो थाखाय आरो ओमफ्राय आंना मबाइला बोरैबा जायो दिनै बोरैबा खोमसि नुलांबाय आरोना ओमफ्राय मिन्थिया दाहाय आरो बोरैबा जाफिननोबो हागौ आरोना मोजां जाफिननोबो हागौ आंना मबाइला बिदिनो नुयो आरोना मबाइलानो आंना मोजां नंला लोगोफोर बायनो हाथ'वा दानो फैसा गैयाना स' होमबा आङो गयखौ एरख'नानै लानोसै नै दा स्रां जाफिनलायबाय आरोना मबाइला हारसिंनो बिदिनो ब्रेन खाराबसो मबाइलानो एसे माथा गाज्रि एसे एरख'नानै लाग्रोसै ओमफ्राय दाहाय लोगो मोनफिनगोन सनालिया गेलेनो थांदों बायह्रायाव गेलेहैथोंसै उन्दै मानसि बेसेबांथो न'आव थाबाय थानो ना ओमफ्राय नानि मोनहाबो थांबाय न'आवहाय सहैबाय नै बिसोर दहायनो फन हरदों माथो बरना माथो खालामबावनो बेनि थाखायनो आंबो एसे एरख'नानै लानोसै न'आवथ' एसे सिबस्रांनानै लानोसै नानिखौ दा दसे थानानै लानोसै दसे गेलेथ'थोंसै दाखोरा नै बेसेबांबा बुरजा जाबाय सबखौ एरख'जोब्बाय दाखोरासो बांसिन जाबाय नै बिसोर रानाखै दे बिसोर मैयानिफ्राय दिनैसिम हाखावनायसो गोथां नांबावगौ दैखौ राननो
बेलासि जाहांबाय नै खोमसि जाबाय नानिखौ लेंहैनांसिगोन दाबो फैया उन्दैया गेलेहैनाया नै माजा बरा बराथार नै न'नि लकेल गय लकेल गोथाव जायो आरोना बिदि गया जाबा आं एखमबा गरफा गरनै जायो नै वाव